हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम स्राय बरायनाय थालायबाय आरोना लोगोफोर मा चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांलायदो लोगोफोर ना मा होनो ओमफ्राय सोरबा खालामनो गोसो गैयाबा ओरैनो ब्लग थांनो हागोन आरोना नायनानै ओमफ्राय दा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा शेयार खालामलांबाय थानो हायो नोंथांमोननिसिम शेयार खालामलांबाय थानोसै आरोना मा देखायलांबाय थानो हायो लोगोफोर ओमफ्राय भिडिअ खालामिया जि गोबाव जाबाय खालामना दोनदों ओमफ्राय भिडिअ हगारनाय जायाखै आरोना ओमफ्राय बैसागोनि मा खामानि मावगोन लोगोफोर मानसिफ्रा बयबो खामानि मावजोब्बाय ना मालायबो बयहाबो माइरं एकदमबारे जि जोम सुना लाखांबाय खोमा आं आरो लोगोफोर एकदमबारे सुनाबो लानो हायाखै माइबो लामनानै लानो हायाखै आरो ओरैबायदि माने माइ होखालिनो सान्दुङानो 10टा बाजानिफ्राय 1टा बाजासिमल' सान्दुं दुंनानै फुरा अखा हानो दोमैजोबनानै थाबाय आरो ओमफ्राय दा माइखौ थिखोना दोनबा माइआथ' रानदियासो ओमफ्राय आक्क' नै दाखालि होनानै नै मैया होदोंमोन दे आङो मैया देवबारमोन ना मैयानोथ' होदोंमोन खोमा मैयानो दाखालि मैयानो होदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गैया मैयाबो दसेल' हालायबाय अखायानो थाइफ्रि जांनानै होलायबाय ओमफ्राय दा माइआनो एकदमबारे उन्दुनासो दंबाय दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गोथांनो सौहैनोबो माबोरै सौनो होननानै आङो माने सौहैनाय जादियासै आरो ओमफ्राय दिनैबो बोथोरानो माबायदि जाना दङ एकदमबारे खनफाफा दुङो खनफाफा दुङा जोंहानि आसोला बेसेला फिसाजोनाव मानि पार्सेन्ट थांफाबाय जि थाल गैखाया आरो आं थाल गैया गावहाबो थाल गैया आरो मानि पार्सखौ फिसाजोनो हरबाय ओमफ्राय दा मास्टारा बख'ना बेगखौबो सेनसे दा हाथायाव लांना फैलायदो चेकिं खालामथारा आङो केरि बेगावनो सोना लाखादोंमोन ओमफ्राय गावहानो सोनानै ला बेयाव बेगाव सोना ला होनबाय ओमफ्राय आं आरो बिदि होनबाय नालाय बेगावनो सोना लाबाय आरो नोंहा सोना ला होनबाय नालाय ओमफ्राय दा फिसाजोनाव थांफाबाय आरोना ओमफ्राय दा मास्टारफोरा नायनानै बिफानि मानि पार्सआ फैलायदो नामा होननानै फिसाजोखौ एदावबा दा फिसाजोआ लाजिलायलांगोन दांखागोन बे बेग दांनो बोरैबा दांफ्लांबा मोनखासिगोन आरो जि बावनानै थादों आं माने टेब्लेट दंमोन आरोना इयाव टेब्लेट गरसेखौ माने जानो नागिरदों इयो मानसिया मानि फार्स्टआव टेब्लेट लायो ओमफ्राय दा नै लोगोफोर आं देखायनोसै आरोना बोथोरा मा अबस्था जानानै दङ ओरैबायदि गाज्रि अबस्था जाना दं आयु बैसागो खाथियाव बिदि जायो ओमफ्राय बैसागुआव मा होनो माइ गायनांगौआवसो माने बैसागो बायना माइ गायनांगौआवसो खोथिया फोनो गोनाङावसो माने हानाय नंला खोमा आरो ओमफ्राय दा आं देखायनो जादों मा कन्डिसन जाना दं बोथोरा आङो दिनै फुङावलाय बिराद जिब्राबलायदोंमोन आरोना बिराद गोसामोन ओमफ्राय दा नायबानो जाबाय आरो गोसामोनब्रा दहाय सिखारग्रोमोना बिराद एकदमबारे ब्रां नांफैलायनाय सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दा मा जाखोथाय देखायनो दै नोंथांमोनहा नायबानो जाबाय र' बिदि जाना दं आरो नै बोथोरा ओरैबायदि गाज्रि अबस्था नै फुरा जेबो गैखाला जोमै गोजासै सान्दुङानो नै इसेबो गैया नै इसेल' मोदानदो एफा इदि जायोलै सोरबाखि दहाय एसे ओंखारदोंमोन ओमफ्राय नै माइआ इयाव उन्दुना दंबाय दं आरो नै इयावनो उन्दुबाय थाबाय बस्थाब्रै गोजों आरो लोगोफोर ओरैबायदि दा गाज्रि अबस्था ओमफ्राय नै मैया जावखुनाया बिराद मोजां जाबाय लोगोफोर दासो न' सिङाव बालाबो थांना जेबो थांना ओमफ्राय नै इसा दंबावोसो बेखौबो जावखुगारग्रां बाराबा बै खुन्थानिफ्राय आरो ओमफ्राय नैखौथ' बुखाजोब्बाय नालाय बेखौथ' हानाय नंला ओमफ्राय बेखौबो मावगोनसो आं र' बाराबा ओमफ्राय नै जि गाज्रि अबस्था जाखाबायलै अनाखानानो बेसेरा स्कुलनिफ्राय फैनानै नै फिसाजोआ चावमिन जानो होनबाय थानायखाय कबि गाजर एवनानै लाग्रोबाय आरो ओमफ्राय नै इयाव पियासखौ एवग्रोना लानोसै आङो जोंना लकेलसो एवनाय नालाय हटेलनि बायदिथ' जाया ओंखायनो दा एवनानै लाग्रोनोसै आरो ओमफ्राय सारायाबो नै बिदिसो आरोना जोंना ओमफ्राय हटेलनि बायदि जाया आरोना गासिबो ओमफ्राय गांसे एवग्रोना लानोसै अरखौ फिसा होनोसै ओमफ्राय दाउदै दैसे होनोसै नै दाउदैयाबो बेयाव सुखांनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय एसे एवनानै बेखौ गारनानै होनोसै आरो माबायदि टेस्टिनि जायो जोंहाना बोराया माबा संख्रि गोबाब होयोहाय ओंखायनो आं दिनै एवनाय नायनो नागिरदों आरो रेडि जाबाय नै आंनि चावमिन एवनाया बरिया जादोंथ' दखानाव होनाय बायदि जाथारदो दखाननि एवनाय बायसा होमबाबो जोंना ससफोराल'सो गैया दा पियासनिफ्राय गाजरनिफ्राय दाउदैनिफ्राय कबिनिफ्राय गासिबो रेडि ना ओमफ्राय दा जानोसै नै ओंख्रिजों जा मामि ओमफ्राय नै हायखौ होनो गोनांखौनो एसे लानानै जाबाय ओमफ्राय दालि फुंनि ओमफ्राय आलु भाजि एसे ओमफ्राय जाबायानो नै गोथावथार जादों खोमाहाय रायलायलायथ्राखै सोरना गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादों ना संख्रिया माबायदि जादों
गोथाव ओमफ्राय बाबानि एवनाया गोथावसिन जायोना आंनि एवनाया गोथावसिन जायो आंनिया ओमफ्राय इनियालाय बाबाना बाबाया बांद्राय एवस्रेमद्रायो गोरा राखाब राखाब मोनलायो जाया ना मामिया बावजोबो स्कुलाव थांबा बिदि गोथाव गोथाव मोनजायो मिथिबा संख्रिया बिदि जखा जानांगौ 이마 가모 आंलाय मा मिथिगा खानाय मोनबाय आंना खानायानो गवाखै आं मुगैनाय बिदि नुबाथाय खानायखौ मा खालामदों खानाय सोमबाय लोगोफोरा बोरैबा मुगैल' मोनथारो ओमफ्राय नै दाउआबो ओंखाम ओंख्रिखौना माखौनो खाथियाव फैनानै बायखाबाय ओंख्रि जासोना जाया माबायदि मोनदो जानानै मोननायखौलाय मोननाय होनाबालाय ओमफ्राय दा मोनबायबा मासि खम जि बुरजा लाखाबायनो बेयो माबा जाबायना हाफ जाबायना हटेलनिबा न'आव एवनाय नालाय बानलु होदियासै आरो ना जा मामिया जानांगौ नालाय ओमफ्राय जाबाय थानोसै ना मोनाबिलिनिनो आंहा साहा लोंनो लुगैनानै साहा लाबाय आरो ओमफ्राय बिस्कुटखौलाय मानो लाबोनांगौ जाखो मेथाइ एवखादों आङो साहाबो फुदुंना फुदुंना गोसोम जालायबाय ओमफ्रायनो मेडिकेल बिस्कुटखौ मा होनना लाबोखोनो गोदाव सोरावनो ओमफ्राय दा एकदमबारे थांलाय फैलाय दिनै साहा गोथाव लोंनो लुगैबाय आरो ओमफ्राय गाइखेर साहा मोनलोंनो एकदमबारे देहाखौनो सुखुवा मोनदों ना गाइखेर साहा मोनलोंनो ओमफ्राय दा मोसौ नागिरहैबाय बिमा फिसा मोसौआनो गैया ओमफ्राय दा मा जागोन मिथिया आरो नागिरबाबो मोनाखै ओरैबो नागिरबाय आबौमोना डाक्टरना थांदोंमोन ओमफ्राय नागिरनानै मोनाखिसै दा मेंबाय साहाखौनो लोंलाबाय आरो ना मानो लाबोनांगौ जाखो दखानाव फाननांगौ गैयि जाबाय थाबा जागोन नों फैसा होद' नोङो हा इमान जादों आं नोंनो दय मा होगोन थान्दा लोंहोबाय कुरकुरि 10 थाखानि जाहोबाय मा जानो गोसो होबाय ना मेथाइखौलाय मानो लाबोनांगौ जाखो थिंख्लिखौ नोंखौ खावगोन आं खावानो खाव थिंख्लिखौ बुखुनायो खावगोन आं मेथाइ दंखायो नै मेथाइखौनो खाव थोआ ओमफ्राय मेथाइखौनो लाना फैबाय बिदिबालाय फाननांगौखौलाय मा जानांगौ जाखो फाननांगौखौ बिदि खालामबा जागोन फरायनानै देनां फैसा बुथुमनांगोन हागोन ना हाया ओमफ्राय नै मास्टारा मा लिरनो दोनदो ख'निफ्राय म'सिम सानफ्रामबो लिरनो हरजायो आंनिया ओमफ्राय दा ओंख्रियावनो दोनथ'लायनोसै आरो ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनगोन बाबानि फैसा लाग्राया आंनि बेगावनो थांफादो